राजनीति पजिशनটো বিটিসি অঞ্চলত 1 নম্বৰত বিপিএফ পজিশন আছে, সেকেন্ডত আজিৰ দিনত বিজেপি আছে, থাৰ্ডত ইউপিপিএল আছে, ফ'ৰ্থত কংগ্ৰেছ আছে। गिबियाव बर' माहारिनि साफ्रोमबो मेलेमजिबि रायजो राजाफोरनिसिम आं गंग्लायै खुलुमहरनाय जाबाय। जोंनि दानि बिटिसि गभर्नमेन्टनि इएम मानगोनां रनजित बसुमतारी सार बिथांनि मिडिया बाइट मिडिया बिबुंथि लाखिनाय मोनसे भिडिअ हाग्रामा बायदि निष्ठुर गोसोनि मानसिखौ बिटिआर समाजा मालाबाबो नागिरलिया। गासैबो जाति जनगोष्ठीया मोनसे शान्तिनि परिबेश गायसननायजों लोगोसे उदां अख्राङाव उदां बारखौ दिनै बोनो मोन्दों, हगारनो मोन्दों। गतिके बिदि समाव गुबुंले बार सोरजिग्रा गुबुंले थासारि सोरजिग्रा हाग्रामाखौ जे समाजा लाबोफिनगोन बे मालाबाबो जाफुङा। बिटिसिनि दानि इएम मानगोनां रनजित बसुमतारी सारनि मिडियानि गेजेरजों बिबुंथि लाखिनाय जा बाथ्रा जे बिथाङा बुंदों जे दा समाव जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे उदां अखोराङाव गोसो बायदि हां लानानै हां अंगारनो हाबाय, शान्ति फैबाय, गोजोन थासारि फैबाय। नाथाय आंनि बुंनांगौ बाथ्राया बेसो जे मानगोनां रनजित बसुमतारी सार लोगोसे मानगोनां प्रमद बर' सार नोंथांमोननि बे दैदेननाय गभर्नमेन्टनि समाव थारैनो जुदि गोजोना फैबायब्ला, थारैनो जुदि जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा नोंथांमोननि बे दैदेननाय गभर्नमेन्टनि समाव गोसो बायदि बे उदां अखोराङाव हां लानानै हां अंगारनो हाबायब्ला, अब्ला बै थांनाय समाव नोंथांमोननि दैदेननायनि बे सरकारनि समावनो बे चिरां डिस्ट्रिक्टआव जोंनि बर' फिसाफोरनि बर' न'खरफोरखौ इफेक्शन खालामनाय नुथायफोरखौ जों माबोरैहाय नुनो मोनखो? थारैनो जुदि नोंथांमोना गोजोन थासारिखौ सोरजिनो थाखाय बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों थांखि लामारदोंमोनब्ला बेफोरबायदि थासारियाथ' नोंथांमोननि दैदेननाय गभर्नमेन्टनि समाव जाथावनामोन। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? दिनै जोंनि हारिनि गेजेराव ए टु जेड जेसेबांखिनि पलिटिकेल लिडार दङ, बैसोरो गासैबो मोनसे थांखि मोनसे प्लेटफर्मनिफ्रायनो फैजोबनाय गोजा। नाथाय पलिटिकेल फिल्डआव जों बयबो मिथिखागौ जे पलिटिकेल फिल्डआव गावबा गावनि पलिटिकेल पार्टिखौ सार्थबादि लाखिनानै गावनि पलिटिकेल केरियारखौ सार्थबादि लालायनानै पलिटिकेलि डिबेट खालामलायखानाय जायो, बेखौ जों बयबो मिथिगौ। नाथाय बे नङादि जोंनि हारिनि गेजेराव जालांनाय बै थाबोनाय समनि जालांनाय जाथायफोरखौ बुरखां गावनि पलिटिकेल केरियारखौ स्ट्रें खालामनो थाखाय, गावनि पलिटिकेल पार्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय सोरबा जोंनि हारिनिनो पलिटिकेल लिडारनाव जाबसिननानै दायनिगिरि खालामनो नाजानाया बि बेसेबां गनायथाव पलिटिकेल गेम प्ले जाखो रायजो राजा नोंथांमोन? दिनै मोनसे समाव जोंनि हारिनि थांखिखौ जाफुंहोनो थाखायनो, जोंनि हारिखौ जोंनि बर' माहारिखौ रैखा खालामनो थाखायनो नांबोनाय साफा साफा दैदेनगिरि आरो लिडारमोन। नाथाय बिसोरो गावसोरनो रोखा मिथिखागौ, रोखा फोरमान मोनबोखानायखा जे जाथाया बोरै जालांदोंमोन बै थांनाय समनि जाथायफोरा। नाथाय अब्लाबो बिसोरो गावसोरनि मुलाम्फानि थाखाय दिनै रायजो राजाफोरखौ बावगारनानै गोसो बायदि बाथ्रा बुंनायखौ जोङो दिनै ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों नुनो मोनबाय थायो। मानगोनां हाग्रामा महिलारी सारा 17 इयार्स बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबोदों आरो बिथांनि 17 इयार्स बिटिसि गभर्नमेन्ट सालायफुबाय थानाय समाव, सालायबोनाय समाव जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि जालांनाय जाथायफोर, बैफोर जालांनाय जाथायफोरखौ दिनै मानगोनां हाग्रामा महिलारी सारखौ दुसिनो नागिरनाय, दायनिगिरि खालामनो नागिरनाय माखासे बुंनाय बाथ्राफोरखौ जों नुनो मोनो। जेब्ला मानगोनां हाग्रामा महिलारी सारा बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबाय दंमोन, बे समाव जोंनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय, जोंनि आलादा सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टखौ जाफुंहोनांगौनि थाखाय मानगोनां एनडिपि ब्रादार्समोनाबो हाग्रायाव आखायाव आइजें लानानै बिसोरो दंहैयोमोन। बेराफारसेथिं जोंनि एबसुनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लानानै जा गणतान्त्रिक लामाजों आन्दलन खालामनाय बेबो सोलिबाय थादोंमोन। आरो मेजर बाथ्राया जाहैबाय मा, जोंनि बर' हारिनि जा थांखि, बे थांखिखौ बै जारिमिन समनिफ्राय दिनैनि बे समसिमावबो बे गुबुन हारिफ्रा, नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा जोंखौ जेरैखि जाया बे लामाजों नङा, बे लामाजों नङा, बबे लामाजों थाङोब्ला बिसोरनि थांखिखौ जोङो फैमाल खालामनो हागोन, माबोरै जों बिसोरनि थांखिखौ हेंथा खालामनानै जोङो दबथायनानै डमिनेट खालामनानै दोननो हागोन, बेफोरबायदि गोबां रोखोमनि लामाजों बिसोरो जोंखौ
बै थांनाय समनिफ्राय दिनैनि समसिमहालागै नाजाबोबाय थाखादों आरो बेनिनि गेजेराव बे नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा गोबां गाज्रि लाइननि लामाफोरजों लानानै जोंनि बे थांखि आरो जोंनि बे दाबिनाय आन्दलनखौ बिसोरो होबथाबोनो नाजाबोबाय थाखादों जेरावनोखि थांनाय मोनसे समाव अना बर' बायदि मोनसे हानजायाबो स्पेसियेलि अना बर' जोंनि बर' हारिनि हेंथा बे आफादा जोनोम जादोंमोन आरो जों नुनायाव आं नुनायाव एबसुनि जा गणतान्त्रिक लामाजों आन्दलन खालामनाय बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय जेब्ला एबसुआ बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय राजा लामा गाथेनो थाङो रेल स्टेशनाव जथेनो थाङो अब्ला बे अना बर' आफादनिफ्रायनो गोबां रोखोमनि माने हेंथाफोरखौ जोङो मोनबोदों थांनाय मोनसे समाव नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन आरो जेब्ला समालागे जोंनि हारिनि लिडारफोरा जोंनि माहारिनि बर' फिसाफोरा जों इउनाइटेड जानानै गुबुन हारिजों नन ट्राइबेल हारिजों पलिटिकेलि गेम प्ले गेलेनो रोङा अब्लासिमहालागे बेफोरबायदि गुलाय गुजाय थासारिजों गावजों गावनो सोंखारिलायनायनि गेजेरजों बेफोरबायदि समफोरखौ जोङो बाबेन होलांबाय थानांगोन नाथाय जोंनि जा मावनो गोनां आद्रा थानाय खामानि आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनायनि जा थांखि बेयो गोलैसोनानै थालांबाय थागोन नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंनो फैब्ला सोरबा बुङो बबेनि गोरों ओंखारलायखो बायदिसिना बाथ्रा आरे भाई नोंनाव जा रोंगौथि दं नों बेखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव शेयार खालामनाय नोंहा जेबो लस जाया दिनै जाय हारिया जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो सिस्टेमनि एगेन्स्टआव गसंथाबोनानै हेंथा खालामबोदोंमोन बे हारिया दिनैनि बे समसिमावबो जोंनि हारिनि मोनफ्रोमबो बिथिङाव हेंथा होगासिनो दङ आरो बिसोर होलांबाय थाखागोन नाथाय अब्लाबो जोंनि हारिखौ लानानै जोंनि हारिनि थांखिखौ लानानै सोमावसारग्रा हारि खौसेथि खालामनो नाजाबोग्रा लिडारफोरानो दिनै बै जोंनि हारिनि सुथुर बै हारिनि लिडारफोरजोंनो थांनानै गोजोमनानै बिसोरो खामानि मावगासिनो दङ बिसोरनि प्लेन पलिसि बायदियै जोंनि न'खरखौ बिसोरो सालायनो नाजागासिनो दङ अब्ला बेफोरबायदि जाय हारिया जोंनि हारिनि सुथुर बे हारिनि सुबुंफोरजों सालाय होजाग्रा बर' फिसा दैदेनगिरिखौ जों रायजो राजानो नांगौना रायजो राजा नोंथांमोन दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टआ थारैनो जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरखौ लानानै आउट अफ बिटिसिआव थानाय जेसेबांखिनि बर' फिसाफोर दं बैफोरखौ लानानै बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों गोजोनखौ गायसनलांनो जुदि थांखि लादोंब्ला जोबोद मोजांनि बाथ्रा नाथाय स्पेसियेलि दिनैनि बे समाव गोजोननि बाथ्राखौ बुंबाय थायो गोजोन फैबाय गोजोन थासारिजोंनो दिनै बिटिआर एकर्डआ 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ नाथाय बे समाव नैबे सोंथिया बेरखाङो जाय गोजोन गोरोबथाखौ मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै बिटिआर पिस एकर्ड खालामनानै लाबोनाय जादोंमोन जेराव स्पेसियेलि एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै बे बिटिआर पिस एकर्डखौ खालामनाय जादोंमोनब्ला नाथाय मानि थाखाय दिनैसिमबो बै जोबथेसालियाव थानांनाय मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिबि केडार्सफोर दङ बिसोर मानो उदां जानो हादिया मानो उदां जानो हादिया 5 इयार्स कमप्लिट जालांबाय बिटिआर पिस एकर्डआ बे 5 इयार्स कमप्लिट जानाय समावसो जोंनि हारिनि माहारियारि आफादनि सोरबा दैदेनगिरिया खुगा सिदों बे लास्ट स्टेज समावसो नाथाय बिटिआर एकर्डआ जाय समाव जादोंमोन बिनि अखानायै मानो खुगा सिदिया जाहोना मा बेवहाय जों डाइरेक्ट थोंजोङै बुंनो हाखायो बेयो एकेबारे फुल एन्ड फाइनाल मोनसे पलिटिकेलि प्लेन पलिसि खालामनानै बे बिटिआर एकर्डखौ खालामनानै लाना फैखानायखा जायनि थाखाय जाय समाव खुगा सिनानै एक्सन लानांगौमोन बे समाव खुगा सिनानै एक्सन लानो हायाखै दिनैयो लास्ट स्टेजावसो खुगा सिनायखौ जों नुनो मोन्दों अब्ला जों रायजो राजाफ्रा जाम्बा जाम्बि नामा नोंसोरनि बेफोरबायदि ड्रामा नाटकखौ जों नायबाय थानांगौ नामा दिनै एनडिएफबिनि जेसेबांखिनि प्रब्लेम इस्युफोर दङ मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिबि ब्रादार्सफोरा जोबथेसालियाव जोबजानानै दङ आरो जेसेबांखिनि केस नांनानै थानाय एनडिबि ब्रादार्सफोर बैफोर गासैबो ए टु जेड प्रब्लेमफोरखौ बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों उदां खालामनायनि थांखियै जेराव एनडिबि ब्रादार्समोना दिनैनिफ्राय आखायाव आइजें लानायखौ दिनैनिफ्राय गारसिगोन दोनसिगोन बेफोरबायदि समायखिरा लानायनि गेजेरजों बे पिस एकर्ड बिटिआर एकर्डखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन बिटिसिनि दानि डिपुटि
EM मानगोनां गबिन्द बसुमतारी सारनिसिम लोगोसे EM मानगोनां रनजित बसुमतारी सारनिसिम जेरावनोखि बिथां सानै सारमोना NDB नि गोख्रों साफा साफा दैदेनगिरिमोन आरो बिथांमोनानो बे बिटिआर एकर्डनि उनावहाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ जेराव बिटिसि गभर्नमेन्टखौ बिथांमोनानो सालायबाय दं बिटिसि गभर्नमेन्टनि पावारफोरा बिथांमोननि आखायावनो दं बिथांमोननि आखायाव पावार थासेयावबो बिथांमोना बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायसेयावबो मानि थाखाय मा जाहोनाव NDB ब्रादार्समोननि मोननांगौ जा मोनथायफोर मुंख्लं नखरफोरा मोननांगौ जा मोनथायफोर दिनैयो माबोरै खावसेया मोनगौखो आरो माबोरैहाय खावसेया आद्रा जानानै थाखो जाहोना मा दिनै जों लासिंसिं मोनो मानि थाखाय लासिंसिं मोनो मिथिगौना दिनै जों ओरैबायदि नुथायबो नुदों NDB फेमिलिनि माखासे फेमिलि मेम्बार्सफोरा गावसोरनि नखरनि फिसाला फंबाय बिदा मुंख्लं जालांनायनि एगेन्स्टआव मोननांगौ मोनथायनि थाखाय ससियेल मिडिया निउस मिडिया पर्टेलनि हेफाजाब लानानै मिडियायाव बाथ्रा बुंफैनो गोनां बाध्य जानानै फैदों अब्ला दिनैयो मानगोनां डिपुटि CM गबिन्द बसुमतारी सार EM रनजित बसुमतारी सार नोंथांमोन थानायाव दिनै NDB फेमिलिनिफ्राय बेफोरबायदि नुथायखौ जों माबोरैहाय नुनो मोनखो जेराव स्पेसियली बे बिटिआर पिस एकर्डआ NDB ब्रादार्समोननि थाखाय खालामनानै लाबोखानायमोनब्ला दिनैयो स्पेसियली खमसे खमथ' मोननांगौ मोनथायफोरा गासैबो हुलसेल A to Z मोनजोबनांगौमोन मुंख्लं जालांनाय नखरफोरा जेसेबांखिनि मोननांगौ मोनथाय दंमोन हुलसेल गासैबो मोनजोबनांगौमोन नाथाय पलिटिकेल गेमा मा खावसे मोनबाय खावसे आद्रा थाबाय बुं रायजो राजा नोंथांमोनानो बुंदो दाना सानना नायदो गोजोना बहा थारैनो गोजोन मारना बे बिटिआर एकर्डनि उनावहाय जेराव जों दिनै नुदों बिटिआर एकर्डआ गोजोनै 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दं जायनि थाखाय बेखौ सेलेब्रेसन खालामनो थांगासिनो दङ मोजांनि बाथ्रा जोंबो गोजोनदों सेलेब्रेसन खालाम जेराव बिटिआर एकर्डआ 5 इयार्स कमप्लिट जाबायब्ला सेलेब्रेसन खालाम प्रग्राम खालाम मोजांनि बाथ्रा नाथाय बे बिटिआर एकर्डआ थारैनो गोजोननि लामाजों गोजोनै गोजोन 5 इयार्स कमप्लिट जाफैमारबायना रायजो राजा नोंथांमोन जुदि थारैनो गोजोनै गोजोन 5 इयार्स कमप्लिट जाबायब्ला बे 5 इयार्स कमप्लिट जालांलायबाय जोंनि बिटिआर एकर्डआ नाथाय अब्लाबो मानि थाखाय मा जाहोनाव मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय जेसेबांखिनि NDB ब्रादार्सफोर दङ बिसोरो उदां जानो हादिया आरो मा जाहोननि थाखाय जेसेबांखिनि केस नांनानै थानाय NDB ब्रादार्समोननि बिसोर दिनैसिमबो मानो उइथड्र जानो हादिया मा जाहोनाव अब्ला दिनैयो जों बे थासारिखौ गोजोन थासारि होनगोन ना रायजो राजा नोंथांमोनानो दायो बिजिरदो खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि